बिथांखौ बरायजानो खावलायबाय। दा दङ नेरसोन सरगियारि फैनो थाखाय खावलायबाय। सुरपति सरगियारि, गोविंद रामसियारि, तुला बर', लाइस्रि बर', गोपीकान्त सरगियारि, नीलिमा सरगियारि, इन्दिरा ब्रह्म, तुतुमणि बर', महेन्द्र सरगियारि, मनिका दास, पर्था दीप पाटगिरि, नया दैमारी, जयंत बर', रघुनाथ बर', दीपक मदाही, चंदन मदाही, चंदीराम दास, दिलाराम दास, दिलीप मदाही, प्राणजीत दास तेखेतসকলক এই মঞ্চত আহিবলৈ অনুৰোধ জনালো। नामखौ खनसे मुख'बावनि। नेरसोन सरगियारि, गुरपति सरगियारि, गोविंद रामसियारि, तुला बर', लाइस्रि बर', गोपीकान्त सरगियारि, नीलिमा सरगियारि, इन्दिरा ब्रह्म, तुतुमणि बर', महेन्द्र सरगियारि, मनिका दास, पर्था दीप पाटगिरि, नया दैमारी, जयंत बर', रघुनाथ बर', दीपक मदाही, चंदन मदाही, चंदीराम दास, दिलाराम दास, दिलीप मदाही, प्राणजीत दास তেখেতসকলক মঞ্চত আহি উপস্থিত হবলৈ অনুৰোধ জনালো। गासै 22 जन दिनै इउपिपिएलआव जइन जाबाय। बिथांमोनखौ आङो कक्लाबारि ब्लकनि जानानै बोजबनानै लाबाय। दिनैनिफ्राय बिथांमोना सासे इउपिपिएलनि गोख्रों मावथि।